हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ भिडिअ होनो मोननाया गोबावथार जाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअआ माने जानाय लोंनायनि जागोन आरो ओमफ्राय दिनै माने जोङो हान्दिलर बेरे जानो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो हान्दिलर बेरे आरो जोंनि माने संनाय जानाय मा ओंख्रि जायो नोंथांमोना नायलांबाय थादो थ'दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि आयौ गुस्थिया गोसोम लिस्टिक फोनाबा जि गाज्रि नुयो आंनि गुस्थिखौ गैयानो ओंखारो एसेबा ओंखारगौमोन थानायबा ओमफ्राय इयो उरायबायना गोदान जाया होनदो दासो गोदानसो खावसे उरायबाय आरो जाफिननांदोंमोन माने उरायबाय खावसे गैयानो बेफोरो दंजोबो गुफुर खनाखौथ' दंजोबो इन्थ' जेनेबा नैफोराव गैयाना जाहांदोंसोमोन ना जाहांदों माने उरायबाय खावसे बेनिफ्राय देरला बे बासायनिफ्राय देरनानै जायो ओमफ्राय गासैयावबो थाजोबनाय होमबा बेखौ बे मोनसे थिखिनानै नङामोन आं ओइ मोजां लाबोबाय ओमफ्राय बिसोर खेरखा नै इदि जानांजोबोमोन गासिबो जाजोबनांगौमोन ओमफ्राय मा एसे गिदिर गिदिर आरोना नैदिया बिदि जानांगौ जाजायोब्रा बेखौ गोथाङैबो गेजेराव थुना होनाय टप खननै नैया फ्रा गावाखै बिलाइ गिदिर गिदिरथार जानाव गोथाङै हान्दिलर बेरे बिमाखौ मासे मानै फालै गोथां एसे एरगोन आयंआ ओमफ्राय सेफ्लुगोन दा बिमा दं आयंनियाव बिमाया लास्टाव खानलांनो गावासो रमेखौ बुथार माथाम बख'बाय है इदि खालामना बुथारै बिमाखौ हानद्रेद दांजादि आंनाव लास्टनिया सोरां जोनाय नङा आइया जुजाबा होनदों हाननायानो जुजादि आंनाव इयासो जाफैबा ओंखायनो एसे ओरै नायै ओइनियाव मासे दं उनाव हमलाबायना बेरेया बिदैबो थायो उरायहांनायबो थायो माबाबो थायो जाहैबाय जायो खर' बेजों नै इयो हाबना दं इथ' जोथारगोन इयो ओंखारनाय नुबा बेयाव मोनसे मोननै दंबायो खोमा इयाव हाबाय नामा बुंनांगौ दा बेसे दंलै मासे माबा नागिरदो सेखाखौ नुलांबाय बोरै जादों जोनानै बिराद सादों अबेखिनाव ओमफ्राय फोननायावसो ओंखामलाय साखै बुदो ना मादो जोजाबाय अबेसिम साखो अबेसिम ओमफ्राय अबेया लागै मोनैखो दा अबेया लागै मोनैबाय बुमारबाय नैफोर बुबाय ओरै खालामनो हानाय नंला नोङो नै बिमाया नै 28 तारिखआव सौहैनांसिगोन जानो 28 तारिखआवनो सौहैनांसिगोन जा बिमाया नै खिथुआ 28 तारिखआव माबायदि जाना थायो माने माबैसे दङ बिमाया मासे मानै फिसाफोरा मिथिगौ खोमा बोरै मावदों मोसौनि हादिलर बेरे जानानै माबायदि मोनदों दा जुजागासो मिथिगौ बेलथायलाय अबेयाव जोदोंमोन मोनसेयाव गोसोम जालांखाबायबो नैसो इ माबासो फोना लानायसो नै जोनिया रजंदों नामा मिथिया अबेसो जोनिया फैनो खोमा
बहलजों ना जालायनोसै जोंना बेरे फ्राय हानबेलर बेरे बहल Bisa kita tahu. Queen lagi lepas tu. Jadi nak boleh dong. Jadi kita pernah lebih malu. Kita lebih nak, nak nak dengan kawan. Ini kita gimana ya? Này bị mạo à? Đây đi mẹ. Bột thôi. Ra được ra. Bing, kemana terus bantah? Ay, di ko yung lang foto ko ba na ko wala to. Kita tu apa tu sama ni. Ya, bisa kan tanda. Doan panangan bat. Ni ada tu nak. Sampai. Itu mungkin ni buat. Nih mikirin aku dan sedang teman-teman. Bisa kena. Kita nak mau kita tak ada kita kerja jalan ni. Bini, gini. Ikut pelakar tu namanya. Pelakar tu nggak patah kayak. Bohol jeng nazar honji bikin. Batu nani hello. Biar apa sana sabram gua kerja lo. Bandu, musna bandu bu nalu bu ini lo. Kita lagi baca nama. Sekarang. Menbaik. Anh đến mà mình sẽ lăng đăng. Cái bài nữa phải chăng? Bao con bài tiếp nữa bao con bài. Cái này là gì? Đây bisa kita nak nama kita. Janganlah berea moनबाय ओमफ्राय जों दा जानोसै आरो खामला बेजों खारे हाय enggak लोगोफोर जों दा ओंखाम जाखांबाय बेरे बिदै आरो फलजोना आरो ओमफ्राय दा हरनि जाखांनानै उन्दुनोसै दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै गुड नाइट बाय